नोंथांमोनाथ' बे थामनेल आरो टाइटेलाव नुखाबाय ना मा भिडिअ। आरो बांसिनानो बे भिडिअखौ फेसबुकआव नुदो जानांगौ, बांसिनानो नुखादो फेसबुकआव, नङा होमबा? दाना बांद्राय फेसबुक नायो नालाय मानसिफोरा। थ' भिडिअखौ जोबजासिम नायलां जायफोरा नायाखै, नङाबा जेबो बुजिनाय नङा आरोना। माने बायनो ओंखारदों आरोना, सासे बाजैनिखौ माने बायनो ओंखारदों आरोना। थ' नोंथांमोना नायना लाबानो जाबाय भिडिअखौहाय, मा बुंखो बाजैया। बेखौ नुदोंना? बेखौ नुदों? आंखौ बायनो नागिरग्रा, आंखौ बायनो फैदों सोरबा, बेजों देख्रुबहैजोबगोन आं नै बिथा गरम गरमखौ। आंखौ बायनो नागिरग्रा ना? थाइबैसे थाखा दं नोंनावलाय? एथ'बां थाखा बांद्रायदोंबा ना बिखारिफोरनो दानाव हैथां, बोरबो मोनगोन, मिथिबाय? न' गैजायिफोरनो न' लुना है। मोजां भिडिअ बानायबाबो बेबायदि गाज्रि गाज्रिसो कमेन्ट हरोना नोंसोरो। बायनोसो फैसासो जासिहरलायो बेयाव। देख्रुबना हैजोबगोन आं नै बिथा गरम गरमफोरखौ। एथ'बां थाखा बांद्रायदोंना नोंसोरो? साला बर' जानानै बर'नावल' बेबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरग्रा। गुबुन जाथिखौ मा होनगोन? निजानि बर'जों बर'नो बेबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरलायग्रा। जोंखादोंसो आङो नै मोनानिफ्रायनो थिगसे जोंखादोंसो। एथ' थाखा बांद्रायदोंना नोंसिनाव? बिमाफोरनो दख'ना गांफा गांफा बायना होलाय। बिमा बिफानि आमोलाव जानानै साला बेयाव थाखा बांद्रायनाय देखायहरदों बेयाव। नोमफा खर'द 1K 2K 3K बेलाय खर' मेलेमाव दावखोनासो दंखायो। देख्रुबला देख्रुबलि माखौबा माखौबा देख्रुबना हैजोबगोन आं, मिथिखा बारा बिथा गरम जानायाखौ। थाखा बांद्रायदों बेयाव साला। नोमफानि नामा बे फेसबुकआ? नोमफानि हा? जानला मोनला जानला मोनला कमेन्ट हरनो बेयाव। नायनो बायोबा मेगना मिसिनानै था, मिथिबाय? फेक एकाउन्ट खुलि खुलि जानला मोनला जानला मोनला मेसेन्जारावबो भिडिअ कल हरबाय थागोन सैमाफोर। नै फाले बाले नङा, मिथिखा। रागाखौ सिनायाखै ने नोमानि रागाखौ? बारा इन्टारेस्ट मोनदों आंजों बेयाव जानला मोनला जानला मोनलाखौ। खेला दा मोनखा, बेजोंसो होगोन नै, बेजोंसो, मिथिबाय? बेजोंसो होगोन आं। देख्रुबला देख्रुबलि देख्रुबनानै होजोबगोन आं, मिथिबाय? नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुखाबायनो, माने बाजैया मा बुंखो। माने कमेन्टआव बुंहरदों आरोना, माने कमेन्टआव बायनो ओंखारहरदों आरोना, माने मेसेन्जारफोराव कमेन्टफोराव बायनो बिदोंनो आरोना। थ' बेखौनो बुंदों बाजैया भिडिअ खालामनानै फेसबुकखौहाय। नोंथांमोनाथ' बांसिनानो नुखादों फेसबुकआवहाय। थ' आरो जायफोरा नुवाखै, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै नुखाबाय जानांगौ। थ' जिखियानो जाया मानोथो, नेक्स्ट रस भिडिअ फैबाय दोङो। दिनैनि भिडिअआ बेखिनिसै आरोना। थ' बाय।